क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि दिनै 34थि गायसनथाय सान फालिदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय नाराबारियाव थानाय क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया थांनाय इं 1990 मायथाइनि 14 आगस्ट थामहिनबा दिनैनि सानावनो गायसनजादोंमोन। दिनै बे हाबाफारिखौनो गाजा गोमजायै क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि लांगोनायाव मेरी माटी मेरा देश, मिट्टी को नमन वीर का बदन, देश के लिए बलिदान देने वाली वीर का समर्पित अभियान हाबाफारि लाफानायखौबो नुनो मोन्दों। हाबाफारिजों लोब्बा लाखिना फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोयो गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी आरो मुंख्लंफोरनो मान होना बिबार बावनाय हाबाफारिखौबो लानायखौ नुनो मोन्दों। बे समाव क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारीया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि फै। गार्ल्स कलेज क'क्राझारनि जोनोम सान 1990 मायथाइयाव बे कलेजा गायसनजादोंमोन। बै समनि क'क्राझार टाउननि गोबां लेखा गोरों, जायखौ इडुकेसनिस्ट होननानै बुङो, साननो गोरों आरो समाज दैदेनगिरि बिथांमोनहा गार्ल्स क'क्राझारावहाय गुबुन गंसे कलेज नांबावगौनि गोनांथिखौ लानानै हाबा मावनो ओंखारदोंमोन आरो बिथांमोननि नाजाथाबनायजोंनो 1990 मायथाइनि दिनैनि खालार 14 आगस्टआवहाय बेखौ गायसननाय जादोंमोन। दिनै बे हाबाफारिखौ लानानैनो जोङो बेयाव फिसायै मोनसे हाबाफारि लादों। बे जोनोम सान एबा गायसननाय सानखौ जोङो बोसोरफ्रोमबो खुंबाय थायो, देग्लायबो खुंदों, इयुनावबो खुंगोन। मानोना बेखौ खुंनायनि गेजेरजोंनो जोङो गायसनगिरि एबा फसंजेननायावहाय जाय बिथांमोनहा जिउयै माहामै आरो गावसोरनि धोन, गावसोरनि गियानफोरखौ बाउसोमनानै बे हाबाफारिखौ मावलांदोंमोन, बिथांमोननि फारसे जोङो सनमान होनाय, सिबिनाय जों बेखौ दिन्थिलांगोन। बिथांमोननिसिम दाबो आङो कलेजनि प्रिन्सिपाल जानानै, गासै कलेजनि सोद्रोमाफोरनि जानानै, न'खरनि जानानै बिथांमोननि जिउमानि फारसे खुलुमनाय जोङो बावहरदों, आं बावहरदों। मख'जाथाव बिथांमोनहा फनिन्द्रनाथ ब्रह्म बिथां दंमोन, जगदीश चन्द्र ब्रह्म दंमोन, बल्लदेब नार्जारी दंमोन, बिथांमोना रुंसारि जालांबाय। बेनिफ्राय बे हाखौ जाय दान होगा रश्मि महन्त बिथाङा बे हाखौ क'क्राझाराव बे जेराव दा गायसनदों बे हाखौबो दान होदोंमोन। बिथांमोननि जिउमानि फारसे जोंनि खुलुमनायखौ जोङो जासिबाय थानो थाखायनो हाबाफारिखौ लानाय जादों। बे जोनोम साननि हाबाफारि एबा गायसननाय हाबाफारियाव जोङो बांद्राय गिदिरथार हाबाफारि लायाब्लानो जोङो गासै फ्लेग थिखोनाय जादों। 34 बोसोर जाबाय, 34 गं फ्लेग जोङो थिखोनाय जादों। बेयावनो आरो लोगोसे जोङो कलेजनि फ्लेगखौबो थिखोनाय जादों। आरो बिथांमोननि गेदेमा, बिथांमोननि जिउमानि आलो गोजोननि थाखाय जोङो सहिद बेदियावबो एबा मुंख्लं खाम्फायावबो जोङो बिबार बावनाय जादों। आरो बे गायसनथाय फोरबोजों लोगो लाफानानैनो जोङो भारत सरकारनि आरो आसाम सरकारनि मोनसे बिथोन बादियै मेरी मिट्टी मेरा देश बे हाबाफारिखौ जोङो लानो सिगांगासिनो दङ। बेखौ जों दान्दिसे उनाव लागोन। दिनै आङो बेखौल' जोबनायाव बुंनो नागिरदों, जाय बिथांमोननि गेदेमाफोरनि नाजानाय मावनायजों बे कलेजा फसंजाबाय। बे कलेजाव दिनै 34 बोसोर फारियै फरायसुलिफ्रा बेयाव फरायनानै गावबा गावनि थांनानै थानाय लामाखौ मोनबाय। फरायसुलिफोरनि जानानै, रायजोनि जानानै, ओनसोलनि जानानै गेदेमा दैदेनगिरिफोरनि फारसे दिनै आरो जुनियायै आंनि सिबिनाय खुलुमनायखौ आङो बावहरबावबाय। बेयाव गार्ल्स कलेजा आगानसेबो फावसायाखै। गार्ल्स कलेजा गुबुन कलेजफोरनिख्रुइ साबसिनै सुबिदा होनो हादों होननानै जोङो दाबि खालामो। बेवहाय जुनियायै फंनै खोथा आं बुंगोन। फंसेया जाबाय हिन्जावसाफोरनि थाखाय जुनिया मोनसे कलेज बियो। भारत सरकार आरो आसाम सरकारनाव मोनसे पलिसि दङ, बेखौ बयबो मिथिगौ। बेनो जाबाय वमेन एम्पावारमेन्ट। बे वमेन एम्पावारमेन्टनि थाखाय नैबे गार्ल्स कलेजा जोबोद बाख्नायथाव खामानि मावबोगासिनो दङ। बेनिखायनो बे बिथिङावहाय बे गार्ल्स कलेजखौ फसंनाया जोबोद बाख्नायथाव जादों। नैथिया जाबाय जोंनि बे कलेजाव जाय गथ'फ्रा एडमिसन लाफैयो, बे अनसुलि गथ'फ्रा गावसोरनि आनजाद, मेट्रिक आनजाद एबा हायार सेकेन्डारि आनजादावहाय गोबाङै नम्बर मोननो हायैफोर,
खम नम्बर मोननायफ्रा बेयाव फैयो जाय गथ'फ्रा गुबुन मोजां कलेजफ्रावहाय एडमिसन मोननायनि सुजुग गैया फरायनायनि लामाखौ आन्दायबाय बेबायदि गथ'फ्रा जोंनि बे फरायसालिमायाव फैयो आरो मुं थिसनो आरो बे गथ'फ्रा नाजाथाबनायजों पास खालामनानै उनाव थांना थानायनि लामा दिहुननानै लानो हादों आं बेखायनो गौरव बुंगोन जे बे कलेजआ 70-80% मोनग्राफोरनि थाखाय नङा नाथाय बियो 30निफ्राय 60% मोनग्रा गथ'फोरनि थाखाय जाय गथ'फ्रा गुबुन कलेजफ्रावहाय फरायनानै जेबो सुजुग गैया बेबायदि सुजुग मोननाय गथ'फोरखौ बे कलेजआव फरायनो सुजुग होदों बेनिखायनो बे मोननै बिथिं वमेन एम्पावारमेन्ट एन्ड गिभिं चान्सेस टु स्टुडेन्टस हु सेक्युर्ड from 30 to 60% बे सुजुगखौ होनायनि जानाखि दरखं खेवनानै होबाय बेनो जाबाय बे कलेजनि गोब्राब माने गोग्गोम बिहोमा इनफ्रास्ट्राक्चारनि बिथिङाव माबायदि सार इनफ्रास्ट्राक्चारा गैया होननानै जोङो बुङा दं होननानै बुङा जोंनो नांबावगौ जोङो बेनिफ्राय बिगासिनो दङ जोङो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय इनफ्रास्ट्राक्चार 1 कौटिनि मोनदों बेयो आन्डार कनस्ट्राक्सन आसाम सरकारनिफ्राय 1 कौटि मोनदों इनफ्रास्ट्राक्चार बियो 75% कमप्लिट जाबाय आरो बाद बाखि जोङो नाजागासिनो दङ जोंनि बे कलेजावहाय लाइब्रेरिया जोबोद मोजां लाइब्रेरिया माने आप टु डेट मडार्न टेक्न'लजिजों फसंजानाय नैथियाव दङ जोंनावहाय इनडोर स्टेडियाम मोनसे दङ इनडोर स्टेडियामनि सिङावहाय दङ बेडमिन्टन कर्ट बेडमिन्टन गेलेनो हानाय बेवहाय सुबिदा दङ बेनिफ्राय जोंनाव केन्टिन दङ गार्लस हस्टेल दङ बेफोरनो जाबाय बे कलेजनि इनफ्रास्ट्राक्चारनि खेंफोरथि फोरोंगिरिफोरनि बिथिङावहाय जोंहा खम दङ जोबोद खम दङ गासै जोंनावहाय 10टा साबजेक्ट दङ बे 10टा साबजेक्टआवहाय 21 जनल' जोंहा सेंसन पस्ट दङ आरो बे 21टा सेंसन पस्टनि गेजेराव इंलिस जाय इंलिसआ मेजर साबजेक्ट मेइन साबजेक्ट बेवहाय सासेल' सेंसन पस्ट दङ बेयो खोब दुखु गोनां हिन्दीयावबो मोनसेल' पस्ट दङ इक'नमिक्स इडुकेसन बेफोरबो मेइन साबजेक्ट बेफ्राव मोननैल' पस्ट दङ आंनि दुखुआ सरकारनि फारसे माने थांखिनानै बुंनाया जाबाय कलेजखौ फसंबाय जेब्ला बे कलेजावहाय गासैबो साबजेक्टफ्रावहाय नांगौ बादियै टिचार एपइन्टमेन्ट होनांगौआ टिचारनि पस्ट हरनांगौआ सरकारनि माने बिबान सरकारा बेखौ मावफुङाखै जुदि सरकारा बे गासैबो डिपार्टमेन्टआव पस्टखौ हरजोबोब्ला दाबो हरोब्ला आं सानो बे कलेजआ क'क्राझार टाउननि क'क्राझार ओनसोलनि आरो बिटिआर ओनसोलनि आरो लवार आसामनि गंसे बिराद गोजों आरो जोंखोल माखोल हाइलि क्वालिफाइड टिचार्सफोरनि आबुं जानाय मोनसे कलेज जागोन होननानै आंहा बिसास दङ गभर्नमेन्टआ जोंनिफ्राय गोबां आदाय खालामो नाथाय कलेजआ गभर्नमेन्टआ जोंनो नांगौ बायदि टिचार्स होआ नांगौ बायदि इनफ्रास्ट्राक्चार होआ बिथांमोनहा होनायाव कठिन किन्तु बिनायाव बिथांमोनहा जबरदस्त बिबाय थायो बेनो जाबाय आंनि सरकारनिसिम गुरैयै माने खावलायहरनाय नोंथांमोना जोंनिफ्राय जेसेबां सुबिदा आदाय खालामनो नागिरो नोंथांमोनाबो जोंनो सुबिदाखौ होयोब्ला अब्ला मोननैनि गेजेराव गोरोबनाय थायोब्ला जौगाखांनाया आरामसे आवगायलांबाय थागोन होननानै आंहा बिसास दङ चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन